दा सारसिन बायदिखौ गोराथार बोरिया ओइ खोलानि फुख्रि खाथिनि फुख्रि जाबाय थादो ए थाङो जोंनियावबो बिराद जायो बानलु जालायदो बेगरखौ बानलु बेगरखौ जाबावदो आलुआ एसे हा बानलु फिसासो फिसा माने हाथाइनि सानै सानै लायबावो आं मिथियालाय माने फारसेथिं जाखो मा सान्दुं गोथावानो बोरैया बरिया फिसा फिसा जाखो आंखौबो लांफालायाखै मोजां मोनगोन जाथ्रामोनलाय हानानै ओमफ्राय बोरैबा गोसा नांलांगौ दां हारसिंबा जानो सुखुवा बेखौ जाथो होननानै लाबोखादों अरफ्रांगासिनोसो आं सबजिफोरखौबो हाया जानो गाबोन जाहैगोन दे खादोंमोन गैलाना खादोंमोन आरो नागिर बिफां मानसिनो लयो मोजां जाहैगोन उन्दुनिखौ बाथोन देनो बावो फिसालाखौ बाहेरायाव फुथुना गाव कम्बल सिङाव बोरै गुदुं उन्दुदो बिदि जाबाय मा इसेबां गाज्रि जाखो फालाय मानसियालाय थोगोनदे नै ओरैहाय मामा नोंखौ आजासो ना आयंनि लक्की नों गाहायाव फुथुदाबा लांदाङाव बोरा आय बोला मामि बोलाबा आयंनि लक्की गथ'खौ लांदाङाव फुथुदो गाव कम्बल सिङाव थानानै क्या हुआ हाथाया बोला Mami. Oh, boleh sana? Ay. Nah, salay lang. Piu piu. Mami. Ini बिमा बिफा मोनबा ओरैबायदि मोजां मोनो माने इयो गेलेनो मोनबाथ' पुरा बिमाखौ सानसे नांगौ आरो इनि गेलेबाय थानो गेलेबाय थागोन इयो ओमफ्राय हारसिं फज'ना दोनलाय गाबबाय थागोन आरो इयो मामि सना दाउदै सिखारनो जुजिनो हायाखै मानबायनो रोंबा एसे मानबायबाय मानसिया मैयानिफ्राय मानबाय जेनदो दावस्रोजेनदो आरो एसे ओइ मा जाखो हा ओरैबायदि दुस्थ' माने बोला